हाय गाइस एवरीवन फ्रेंड्स आं दा नोंथांमोननो फोरमायगोन याहू एकाउन्टखौ बोरै खुलियो बेखौ रोङाब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनआव क्लिक खालाम जाहाथे आंनि गोदान गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम गुरै खावलायनाय थाबाय लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै याहू एकाउन्टखौ बोरै खुलियो नोंथांमोना रोङाब्ला नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन याहू एकाउन्टखौ खुलिनो थाखाय जों फार्स्टआवनो जिखिजाया मोनसे ब्राउजारखौ जों ओपन खालामनानै लाग्रोनांगोन बेनिफ्राय नैबे गोजौआव yahoo.com बायदि टाइप खालामनानै गो होनांगोन आरो आं दा yahoo.com टाइप खालामसै नैबेबायदि टाइप खालामनांगोन आरो yahoo.com जाबाय बेनिफ्राय नैबे गोआव क्लिक खालामनांगोन आं दा गोआव क्लिक खालामबाय लडिं जागासिनो दं ओपन जाथ'वाखै एसे सम नांगोन गासिबो फुरा ओपन जाजोबाखै नैबे माखासे अपसनफोर नुनो मोनदों जोंनो बेफोरखौ नाङा फुरा लडिं जाहोनो बेनिफ्राय नैबे साइन इनआव क्लिक खालामनांगोन जोङो आं एसे जुम खालामनो फिसा नुदों नैबे साइन इनआव क्लिक खालामनांगोन आं दा साइन इनआव क्लिक खालामबाय नोंथांमोनहा बिदि क्लिक खालामनांगोन नाङाखै र' नै साइन इनआव क्लिक खालामबाय आङो खारगासिनो दङ नैबेनिफ्राय बेबायदि अपसन नुनो मोनबाय जों ओरै राइट साइडथिं नैबे गोजौनिया जाबाय खुलिखानायफोरनि थाखाय बे गाहायनियाव होनांगोन जों गोदान खुलिनो थाखाय क्रिएट एकाउन्ट नैबेहाय क्रिएट एकाउन्ट बेहाय क्लिक खालामनांगोन आरो आं दा नैबेयाव क्लिक खालामबाय नोंथांमोनाबो गोदान खुलिनोब्ला बेबायदि खालामनांगोन आरो क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामनांगोन एसे जुम खालामनाङो फिसा फिसा नुदों दानिया नैबेखौ साबमिट खालामनांगौ नोंथांमोनाबो बेबायदि साबमिट खालामबानो जागोन आरो बेयो बे फार्स्ट नाम लादों नों मा नाम लायो फार्स्ट नामखौ गोसोबायदि लानो हागोन आरो जायखिजाया मोनसे नाम लानोसै बेबायदि नाम लाबाय आङो बेहाय टाइटेल लानो नांगोन बेबायदि लाबाय बेनिफ्राय इमेल एड्रेस नों इमेलखौ मा लायो बेयाव आं बेखौनो लाबावनोसै बेबायदि लानो नांगोन ओमफ्राय नै अल्टारनेट yahoo.com दंखायो थाखायो बेनिफ्राय बे पासवार्ड नों मा लायो नैबेयाव माबा होनदों मा जाखांदों याहू एकाउन्ट अलरेडि एक्जिस्ट विथ दिस इमेल एड्रेस माने बे जाखाबाय इमेल एड्रेस बेयाव माबा मोनसे होदेरनांगोन इकुवल आदेस बेहाय मोनसे 1 2 होदेरबाय आङो बिदि जाबाय बेनिफ्राय नैबेहाय नों पासवार्ड लानांगोन आरो गोसोबायदि पासवार्डखौ जायखिजाया मोनसे लानोसै गयारिफोरखौ लानोसै आङो नों पासवार्डखौ गोसोबायदि आरो नों मा नाम लायो बेखौनो लानो नांगोन आरो नों आरो आं गोदान लिरफिनो पासवार्डखौ आं पासवार्डखौ बिदि लाबाय जायखिजाया बावगोन बायदि मोनोबा नों खाथायाव नटसफोर टाइप खालामनानै दोननांगोन आरो लिरनानै दोननांगोन आरो नों बेनिफ्राय बेहाय मबाइल नाम्बार होनो नांगौ ओमफ्राय बेहाय
डिट अफ बार्थखौ होदो नों गाव गावनिखौ इयारखौ होनांगोन नों 1998 होबाय आङो बेनिफ्राय मा दंबावो बे जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन नोङो हौवा ना हिन्जाव मेल होबाय हौवाबा मेल होदो हिन्जावबा फिमेल होदो बेनिफ्राय नैबेयाव मोनसे थाबावबाय मबाइल नाम्बार नांगौ दानिया जिखिजाया मोनसे मबाइल नाम्बार होनांगोन बेहाय आं आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै नोंसोरबो नोंसिनि मबाइल नाम्बारखौ होब्लानो जागोन आरो नैबेहाय जोंना इन्डियानिया +91 जायो बेहाय गुबुन गुबुन हादरनि माबाफोर नुयो जोंनि बेखौ नाङा जोंना इन्डियानावनो दंखायो +91 दंखायो जोंना थिगैनो दं बेनिफ्राय बेहाय मबाइल नाम्बार नांगोन आरो आं दा जिखिजाया मोनसे मबाइल नाम्बार टाइप खालामसै आं दा मबाइल नाम्बार टाइप खालामबाय बेनिफ्राय नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन आरो दा गासिबो जाजोब्बाय कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन आं दा कन्टिनिउआव क्लिक खालामबाय नोंथांमोनहाबो बिदि कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन लडिं जागासिनो दं नै बेनिफ्राय बेहाय मोनसे मेसेज फैगोन आरो टेक्स्ट मेसेज भेरिफिकेसन कड नैबेहाय क्लिक खालामनांगोन आं दा एसे जुम खालामनांगोन गोरलै नुदों नैबेहाय क्लिक खालामनांगोन क्लिक खालामबाय आङो नैबेहाय OTP फैसिगोन नै दा OTP फैबाय भेरिफिकेसन कड होननानै बेनो 2727 र' नायफिननो आं नायथारनांसिगोन र' 27281 271 जाखाबाय दानिया 281 जाबाय नै मोनबामोन भेरिफिकेसन क'डआ बेनिफ्राय नैबे भेरिफाइ खालामनांगोन आरो आं दा भेरिफाइ होबाय नोंथांमोना बिदि भेरिफाइआव क्लिक खालामनांगोन जाथ'वाखै र' एसे सम नांगोन नै दा जाबाय नै दा कमप्लिट जाबाय कंग्रेचुलेसन बे कन्टिनिउ आं खनसे क्लिक खालामबावनोसै नोंथांमोनहा बेबायदि खुलिनांगोन आरो गुगोल माबाखौ सरि याहू एकाउन्टखौ खुलिनोब्ला बे याहू एकाउन्टजों फेसबुक खुलिनो हायो बायदिसिना खामानियाव बाहायनो हागोन नों याहू एकाउन्टखौबो जाबाय नै दा याहू एकाउन्टआ नैलाय नाम थाफैबाय स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो नोंथांमोनहा कमेन्टबो खालामनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम थेंक इउ स' गाइस लोगोफोर आं दा याहू एकाउन्टखौ साइन इन खालामना नायफिनसै आङो दहायनिखौ आं साइन आउट खालामबाय बेनिफ्राय जादोंना जायाखै आं गोदान ट्राइ नायफिनथारनोसै दहायनिखौ साइन आउट खालामखाबाय बेनिफ्राय नैबेहाय गोजौआव yahoo.com लिरफिननांगोन आरो आं दा yahoo.com लिरबाय नै बेनिफ्राय बे ग'आव क्लिक खालामनांगोन आं दा ग'आव क्लिक खालामबाय नै लडिं जागासिनो दं अपेन जाथ'वाखै एसे सम नांगोन नै अपेन जाबाय फुरा अपेन जाजोबाखै र' फुरा अपेन जाजोबथों नङाबा एसे स्ल' जानो नागिरो बै गोथांसिना एसे फुरा थांथारदों र' नांलायला जों बेखौ नेबाय थाला नै सानजाबाव होबाय आङो दानगारबाय बेनिफ्राय नैबे साइन इनआव क्लिक खालामनांगोन आं दा साइन इनआव क्लिक खालामबाय नोंथांमोनहा बिदि क्लिक खालामनांगोन आरो गोरलै नुदों नैबेनो साइन इन नैबेनिफ्राय बे थांबाय बेहाय इमेलखौ होनांसिगोन बेहाय याहूआव मा इमेल लानायमोन नों बेखौ नांगोन नै बेनोमोन नै थाबाय बेनिफ्राय बे नेक्स्टआव होनांगोन आरो आं दा नेक्स्टआव होबाय नोंथांमोनहा बिदि नेक्स्टआव होनांगोन
बेनिफ्राय नै पासवार्डखौ नांगोन दहाय नों मा पासवार्ड लानोमोन याहू एकाउन्ट खुलिनायाव बेखौ नांगोन आरो आं दा होनोसै बेनिफ्राय आं होबाय पासवार्डखौ बेनिफ्राय नै लडिं जागासिनो दङ ओपन जाथ'वाखै नै ओपन जाबाय पुरा ओपन जाजोबाखै र' ओपन जाथों नै नामानो जाखांबाय खोमा बेनो आंनि एकाउन्टआ गेवबाय जाबाय नैबेनिफ्राय बे मेसेजाव नायनोसै मा दं मेसेजाव नैबेहाय मेसेजनि सिम्बल बेहाय सेरनानै थांनो नांगोन जों दासिमबो फुरा लडिं जाजोबाखै दहायनियानो स्टप खालामनोसै आं नैबे गोदान सेरफिनसै आङो सेरबाय मेसेजाव नै लडिं जागासिनो दं मेसेजखौ नायनोसै नै दहाय खुलिनायनि मेसेजा नै बेनोमोन क्लिक खालामथारसै आङो नै याहू मेल नै बेनो आरो मेसेजा बेनो नोंथांमोनहा फरायनानै नायनो हागोन आरो नै बेनो मेसेजा एसे मोब्रै जादों र' बे बोनाया जुमा फुरा लोड जाजोबाखै नेटनि प्रब्लेमावनो एसे प्रब्लेम जादों नै जाबाय फुरा क्लियार जादों दासो स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो कमेन्ट होदो लाइक खालामदो थेंक्स